बुंलाबाय थानायखौ जोंबो नुदों ससियेल मिडियाफ्राव। खिन्थु बबेहायबा जोङो बुंफिनदों, बबेखौबा जों बुंफिनाखै। मानोना बिथांमोना अपजिसन पार्टिनि सासे सासे माने सापर्टार बा सोरबा सोरबा बिबानबो दङ, सोद्रोमाफोर। अपजिसन पार्टियाव थानायखाय बिथांमोनाथ' अप'ज खालामलांबाय थागोन। अपजिसननि धोरोम होननानैनो बुङो रुलिं पार्टिखौ। नंबाबो नङाबाबो बिथांमोना सोंखारिनाय बायदिसिना बे रलखौ बिथांमोना लाबाय थादों। बिथांमोनानो बुंदोंमोन जे बिटिआरनि सिमाया लावा, थगायजाबाय बायदिसिना। थ' जों जायफोर सुक्ति खालामदों, जायफोर सुक्तियाव सागान होदों, जोङो मा मा रायलायनानै बेयाव सागान होनाय जाखो? बिटिआरनि जिथु एकर्ड, बे एकर्डनि गिबि थांखियानो जाहैबाय बिटिसिनि सिमा अर होनाय, सिमा लावहोनाय। बेनो गिबि मोनसे थांखिमोन। आरो बे थांखियानो जायाबालाय बोरै बिटिआर सुक्ति खालामखो बा बिटिआर सुक्ति खालामनायनि ओंथिया बहा? थ' बेनिखायनो गोबां मानसिफ्रा बुजिदों जे बिटिआर सुक्ति खालामदों माने सिमा लावगोन। आरो बे बाथ्राखौ जों बुंबोबाय थादों। नाथाय बिथांमोना अपजिसननि पार्टि लाइननि मानसि जानायखाय बिथांमोना रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय सम सम बुंबोबाय थादों, जाहाथे बिस्रा पलिटिकेलि लाबा लाब जायो। दा नुमारबाय जे दायो गहपुरसिम बिटिआर ओनसोलाव हाबबाय। थ' बिनि उनाव आरो गुबुन मोनसे प्रमान होबावनांगौ होननानै जों साना। नंगौ, एसे गोबाव जादों, सुक्ति खालामनाय लोगो लोगो जानांगौमोन बिदि सानो। नंगौ दे, जों बोसोरसे बोसोरनै जों नेनांबाय, एसे गोबाव जादों। नाथाय फारि फारि दायो बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजागासिनो दङ। आरो जेफोर जायाखै, दाख्लै मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो बुंदों, बबेबा 80% जानानै दङ, बबेबा 70% दङ आरो बेफोरखौ थाबैनो होनना बुंदों। थाबैनो बेफोरखौ 100% मावफुं जोबसिगोन होननानै बुंनाय जादों। थ' बिनिखायनो जोङो सोरबा बुंबानो बुंफिननांगौ, होनफिननांगौ, बिदिखौ जों साना। रायजो राजाफ्रा नुलांबाय थागोन। जोङो सैथोआव थानानैनो जोङो हाबा मावगासिनो दङ। गथिखे 100% बिटिआर जे एकर्डनि दफाफोर, बेयो मावफुंजागोन। बिथांमोनहा लुबैया नामा सानजानि सिमा बारायनायखौ? जोबोद दुखुनांथाव। आङो दाख्लैसो गहपुर हालामाव थांदोंमोन मोनसे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय। गोबां रायजो राजाफ्रा बावहाय रंजानाय मोनदों। दसे समनि थाखाय आंबो गहपुर हालामाव फरायसा आफादखौ लाफानानै, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन मानसिफ्रा आंखौबो लोगो हमफैदों गहपुर हालामाव थांदों होननायनि थाखाय। थ' गोजोननाय फोरमायदों। गोबाव बोसोर जाबाय, जेबो जायाखैमोन। खिन्थु एबारनि एकर्डआव गहपुरा हाबनायनि थाखाय बिथांमोना रंजानाय फोरमायदों। दा बेनिखायनो जायफोर जेखि बुङा मानो, जोंनि एकर्डआ मावफुंजाबाय, बिनि थाखाय जोंहा गोजोननाय दङ। आरो लासै लासै माखासे दफाफ्राबो मावफुंजागोन।